हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउटुब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों मोनसे गोदान कन्टेन्ट्सनि गेजेरजों। स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो मोनगोन। स' लोगोफोर दिनैनि भिडिअनि मेन कन्टेन्ट्सआनो जाहैबाय माहा धर्ना प्रग्राम बाय BTR प्राइमारि टेट क्वालिफाइ एस'सिएशन। स' लोगोफोर बेवहाय BTR प्राइमारि टेट क्वालिफाइ एस'सिएशननिफ्राय मोनसे माहा धर्नानि प्रग्राम लानाय जादों आरो बे माहा धर्नानि प्रग्रामखौ मानि थाखाय लानाय जादों आरो माब्ला लानाय जादों, बेवहाय सोर सोरखौ हांख्रायहरनाय जादों, बेनि सोमोन्दै आङो फारि फारि नोंथांमोननो फोरमायगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि जोबजासे नायलां अब्लानो मिथिनो मोनगोन। स' लोगोफोर बेवहाय BTR प्राइमारि टेट क्वालिफाइ एस'सिएशना फैगौ 22 डिसेम्बर 2023 आव 11 AM निफ्राय 2 PM सिम 3 घन्टानि थाखाय मोनसे गेदेरथार माहा धर्नानि प्रग्राम लानाय जादों एबा हाबाफारि लानाय जादों। दा बे माहा धर्नानि प्रग्रामाव गासिबो BTRनि एबा BTR हालामनि टेट क्वालिफाइ केन्डिडेटफोरा नुजाफैनांगौ होननानै बा नुजाथिफैनानै बे माहा धर्नानि प्रग्रामाव हेफाजाब होफैनांगौ होननानै आफादनिफ्राय बा BTR प्राइमारि टेट क्वालिफाइ एस'सिएशननिफ्राय हांख्रायहरनायबो जायो। बेवहाय स्पेशल टेट खुंनायनि उनावहाय BTRआव दिनैसिम 19,000नि बांसिन टेट पास जानाय बिजाथिफोर दं, नाथाय BTR गभर्नमेन्टआ जेबो थिसनथाइ होनो हायाखै। बेखायनो थाबैनो सोलिफु बोसोरनि डिसेम्बर मान्थआवनो एडभार्टाइजमेन्ट होना थिसनथाइ होनांगौनि दाबिजों बे माहा धर्नानि हाबाफारिखौ लानो आखायाव लानाय जादों। नोंगौ बेवहाय BTRआवहाय गोबां टेट पास जानानै थानाय बिजाथिफोर दङ। सिगाङाव आसाम टेट पास जानाय गोबां दंखायोमोन। बिनि उनावहाय BTRआवहाय आरो एक्सट्रायै जानाखि 6 शिड्युल स्पेशल टेट खुंनाय जादोंमोन। बे 6 शिड्युल स्पेशल टेट खुंनायनि उनावहाय गोबां टेट बिजाथिफोरा आरोबाव पास जाबावदों। दा बे गासैबो टेट पास जानाय बिजाथिफोरखौ लाफानानै 19,000निख्रुइ बांसिन टेट पास जानाय बिजाथिफोर दङ। दा बे टेट पास जानाय बिजाथिफोरखौ BTR हालामाव मानो दिनैसिम थिसनथाइ होनो हायाखै? 6 शिड्युल टेट खुंनाय जानाखि 2023 आव 6 शिड्युल टेट खुंदोंमोन। दा बे 6 शिड्युल टेट खुंनायनि गुबै थांखिया मामोन? बेनि थांखिया BTRआवहाय जानाखि सिंगल टिचार जिर' टिचारनि प्रब्लेम, बे प्रब्लेमखौ सुफुंनो थाखाय बे 6 शिड्युल टेट पास जानाय एबा टेट पास जानायफोरखौ एडभार्टाइजमेन्ट होनानै थिसनथाइ होगोन एबा एपइन्टमेन्ट होनानै बे सिंगल टिचार जिर' टिचारनि प्रब्लेमखौ सुफुंगोन होननानै जानाखि थिरांथा लानाय जादोंमोन। नाथाय बै थिरांथा लानायखौ दिनै फेलें जानायखौ नुनो मोनदों। दा बेखायनो दिनैहाय BTR प्राइमारि टेट क्वालिफाइ एस'सिएशननिफ्राय खुद्रिसारनाय एबा खुद्रिखांनाया ओंखारबोदों एबा सोमजिदों। दा बेखायनो BTR हालामावहाय जेसेबां टेट पास जानानै थानाय बिजाथिफोर दङ बिथांमोनखौ BTR प्राइमारि टेट क्वालिफाइ एस'सिएशननिफ्राय हांख्रायहरनाय जादों। जिहेतु बे 22 डिसेम्बर 2023 आव बयखौबो खावलायहरनाय जादों। बेखायनो नोंथांमोनहा बे धर्नानि हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै BTR प्राइमारि टेट क्वालिफाइ एस'सिएशननिफ्राय मिजिंथिनाय जादों। लोगोसे बेवहाय बे माहा धर्नानि हाबाफारियाव BTR हालामनि गासैबो टेट पास जानाय बिजाथिफोरखौ बाहागो लाफैनो थाखायबो हांख्रायहरनाय जायो एबा हांख्रायहरनाय जागोन। बेवहाय बे माहा धर्नानि हाबाफारियाव BTR हालामनि गासैबो स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन, बेवहाय टेट क्वालिफाइ केन्डिडेटफोरजों लोगोसे BTR हालामनि जेसेबां स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन दं, जेरै आबसु, ABMSU, बनसु, आसु, आक्रासु, बेंगलि इयुथ स्टुडेन्ट फेडारेसन, राभा स्टुडेन्ट इउनियन, सान्थालि स्टुडेन्ट इउनियन, गरखा स्टुडेन्ट इउनियन, बायदि बायदि जेसेबां स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन दङ BTC हालामावहाय गासिबो स्टुडेन्ट अर्गेनाइजेसनखौ हांख्रायहरनाय जागोन एबा फर्मालि मोनसे BTR प्राइमारि टेट क्वालिफाइ एस'सिएशननिफ्राय इनभाइटेसन लेटार हरनाय जागोन। बे इनभाइटेसन लेटार हरनायनि गेजेरजों बिथांमोनाबो बे धर्नानि हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै BTR प्राइमारि टेट क्वालिफाइ एस'सिएशननिफ्राय थिरांथा लानाय जायो। दा बेवहाय बे माहा धर्नानि प्रग्रामाव जोंनि जेसेबां टेट क्वालिफाइ एस'सिएशन दङ, लोगोसे स्टुडेन्ट अर्गेनाइजेसनफोर दङ, बिथांमोना बाहागो लाफैनानै बे धर्ना एबा बे माहा धर्नानि हाबाफारिखौ जाफुंसारगोन होननानै मिजिंथिनाय जायो। दिनैहाय BTR हालामावहाय जिर' टिचार सिंगल टिचारनि गोबां प्रब्लेम जानानै दङ। दिनैहाय BTRनि बायजोआवहाय जावले जावले फोरोंगिरिनि थिसनथाइ जाबाय थायो। नाथाय BTRनि सिङाव दिनैसिम मानो फोरोंगिरिनि थिसनथाइ होनो हायाखै BTR सरकारा एबा BTR गभर्नमेन्टआ? बेयो जोबोद साननो गोनां बाथ्रा। बेखायनो बे फोरोंगिरि थिसनथाइया टेट क्वालिफाइ एस'सिएशन एबा टेट केन्डिडेटफोरनि थाखायल' दायित्व नङा बियो। बेवहाय जेसेबां माहारियारि आफाद दङ, स्टुडेन्ट अर्गेनाइजेसन दङ, साफ्रोमबो आफादनिनो बियो बिबान एबा बे दायित्व एबा साफ्रोमबो BTR हालामनि रायजो राजाफोरनिबो बियो दायित्व। मानो होनोब्ला फरायसालिया बयनिबो थाखाय
फरायसालिया जों बयनिबो हारिनि थाखाय आरो बे फरायसालियाव सोलोंथाइ लायो जोंनिनो हालामनि गथ' गथाय एबा फरायसा उन्दै उन्दै फरायसा बिथांमोनहा दा बे उन्दै उन्दै फरायसा बिथांमोनखौ जुदि गोग्गो सोलोंथाइ होनोब्ला बेवहाय नांगौ रोखोमनि फोरोंगिरि थिसननांगोन क्वालिटी गोनां फोरोंगिरिखौ थिसननांगोन दिनैहाय बेवहाय नांगौ रोखोमनि फोरोंगिरि थिसननो हायाखै क्वालिटी गोनां फोरोंगिरिखौ थिसननो हायाखै जायनि जाहोनाव दिनैहाय जोंनि बिटिआर हालामनि फरायसालिनि गभर्नमेन्ट फरायसालिनि अबस्थाया जोबोद गाज्रि थासारियाव थांगासिनो दङ दा बेफोर गाज्रि हालोदखौ नुनानैनो दिनैनि बे माहा धर्नानि हाबाफारिखौ जानाखि थिरांथा लानाय जादों फैगौ जानाखि 22 डिसेम्बरावनि धर्नानि हाबाफारि बे धर्नानि हाबाफारियाव माहारियारि आफादफोरखौबो हांख्रायनाय जागोन एबा स्टुडेन्ट इउनियनफोरखौ जेसेबां स्टुडेन्ट अर्गानाइजेसन दङ बिथांमोनखौबो हांख्रायहरनाय जागोन होननानै बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइ एसोसिएशननिफ्राय बे थिरांथाखौ लानाय जायो आरो आंनिफ्रायबो बेखौ आसा खालामनाय जाबाय जे जोंनि जेसेबांनाखि बिटिआर हालामनि टेट क्वालिफाइ एसोसिएशननि जों सापर्ट होग्रा बिथांमोन दङ एबा जेसेबां टेट पास जानाय केन्डिडेटफोर दङ बिथांमोना बे हाबाफारियाव बे धर्नानि हाबाफारियाव बाहागो लाफैगोन होननानै आंबो आसा खालामनाय जाबाय लोगोसे बिनि जानाखि लकेशन बे लकेशनखौ बबे जायगायाव लागोन बे धर्नानि हाबाफारिखौ बबे लकेशनाव लानाय जागोन बेखौ इयुननि जानाखि सम बिटिआर प्राइमारि टेट क्वालिफाइ एसोसिएशननिफ्राय अफिसियेलि मोनसे नटिफिकेशन फोसावगोन आरो जानाखि अडिअ एबा भिडिअ क्लिप बेखौ प्रेस रिलिजनि गेजेरजों हगारनाय जागोन नोंथांमोना बेखौ थाबैनो मोनगोन बेनि खौरांखौ बेनि लकेशनखौ बबे जायगायाव लानाय जागोन थारिख टाइमफोरखौ आं होनाय जाबाय नोंथांमोना बे थारिख आरो टाइमखौ नेनानै थादो आरो लकेशनखौ नोंथांमोना सानसे गाबोन बा समफोरनि गेजेरावनो नोंथांमोना मिथिनो मोनगोन स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना माबाफोर साजेसन होनांगौ दङब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों हरनो हागोन आरो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङब्ला एबा कुइसन्स दङब्ला बेखौबो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों कमेन्ट हरबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे नोंथांमोना बे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला बड' इनफटेक इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोनबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय आं बेबायदिनो गोदान गोदान टेटजों सोमोन्दो गोनां फरायसालिजों सोमोन्दो गोनां सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां भिडिअ लानानै फैबाय थागोन स' लोगोफोर भिडिअ बेखिनिसै गोजोन्थों थेंक ইউ সো বন্ধুসকল আপোনালোকক বড়ো ইনফটেক ইউটিউব চেনেলত ৱেলকাম কৰা হ'ল আজি মই আপোনালোকৰ কাৰণে এটা নতুনকৈ ভিডিঅ' অনা হৈছে নতুন এটা কণ্টেণ্টছৰ জৰিয়তে আৰু এই নতুন এটা কণ্টেণ্টছটো কি হয় আপোনালোকে এইটো চাই থাকক এই ভিডিঅ'ৰ কণ্টেণ্টছটো হৈছে যে মহা ধৰ্ণা প্ৰগ্ৰাম বাই বিটিআৰ প্ৰাইমাৰী টেট কোৱালিফাই এছ'চিয়েশ্যন বিটিআৰ প্ৰাইমাৰী টেট কোৱালিফাই এছ'চিয়েশ্যনৰ পৰা এটা মহা ধৰ্ণা প্ৰগ্ৰাম লোৱা হৈছে আৰু এই মহা ধৰ্ণা প্ৰগ্ৰামৰ জৰিয়তে ইয়াতে কি ঘোষণা কৰা হৈছে এইটো মই আপোনালোকক জনাই দি আছোঁ বিটিআৰ প্ৰাইমাৰী টেট কোৱালিফাই এছ'চিয়েশ্যনৰ পৰা 22 তাৰিখে 11টা বজাৰ পৰা 2টা বজালৈকে 3 ঘণ্টা এটা মহা ধৰ্ণা প্ৰগ্ৰাম লোৱা হৈছে এই মহা ধৰ্ণা প্ৰগ্ৰামত আমাৰ বিটিআৰৰ যিমান নেকি টেট কোৱালিফাই কেণ্ডিডেট আছে সকলোকে ইয়াতে আহিবৰ কাৰণে অনুৰোধ জনোৱা হৈছে বিটিআৰ প্ৰাইমাৰী টেট কোৱালিফাই এছ'চিয়েশ্যনৰ পৰা আৰু সেইটো এদিন বা 2 দিনৰ ভিতৰতে অফিচিয়েলি এটা নটিফিকেশ্যন ওলাব বিটিআৰ প্ৰাইমাৰী টেট কোৱালিফাই এছ'চিয়েশ্যনৰ পৰা আৰু এটা প্ৰেছ ৰিলিজত দিয়া হ'ব সকলো বিটিআৰ প্ৰাইমাৰী টেট কোৱালিফাই এছ'চিয়েশ্যনক এইটো ধৰ্ণা কাৰ্যসূচীত অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে সকলো টেট কেণ্ডিডেটবিলাকক ইয়াতে আহিবৰ কাৰণে অনুৰোধ জনোৱা হ'ব বুলিও এতিয়া ঘোষণা কৰা হয় তাৰপিছত ইয়াতে বিটিআৰত বহুত টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেট আছে স্পেচিয়েল টেটৰ পিছত যেহেতু 6 শিডিউল স্পেচিয়েল টেট হৈছিলে এই স্পেচিয়েল টেট হোৱাৰ পিছত বহুত কেণ্ডিডেট পাছ হৈছে আজিলৈকে 19,000ৰ বেছি টেট পাছ কেণ্ডিডেট আছে বিটিআৰতে চ' সেই 19,000 প্লাছ কেণ্ডিডেটবিলাকক আজিলৈকে বিটিআৰ গভৰ্ণমেণ্টে নিযুক্তি দিব পৰা নাই চ' ইয়াৰ কাৰণে আমাৰ বিটিআৰ প্ৰাইমাৰী টেট কোৱালিফাই এছ'চিয়েশ্যনৰ পৰা এটা ডিচেম্বৰ মানত এটা ডাঙৰ ধৰ্ণা কাৰ্যসূচী লোৱা হৈছে আৰু এইটোৰ নামটো দিয়া হৈছে মাহা ধৰ্ণা প্ৰগ্ৰাম বাই বিটিআৰ প্ৰাইমাৰী টেট কোৱালিফাই এছ'চিয়েশ্যন সেইটোৰ নামটো দিয়া হৈছে আৰু সেইটো মাহা ধৰ্ণা প্ৰগ্ৰামত বিটিআৰৰ যিমান টেট পাছ কেণ্ডিডেট আছে সকলোকে ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে ইয়াতে আমন্ত্ৰিত কৰা হ'ব বুলিও ঘোষণা কৰা হয় তাৰপিছত ইয়াতে টেট কোৱালিফাই কেণ্ডিডেটৰ পাছ কৰা কেণ্ডিডেট লগতে সেই মহা ধৰ্ণা প্ৰগ্ৰামত বিটিআৰৰ যিমান ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন আছে এপছু এবিএমছু বনছু আসু আক্ৰাছু বেংগলী ইউথ ষ্টুডেণ্ট ফেডাৰেশ্যন ৰাভা ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন সান্তালী ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন গৰ্খা ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন এনেকুৱা বহুত অন্যান্য ষ্টুডেণ্ট ইউনিয়ন আছে বা ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন আছে সকলো ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যনক বিটিআৰ প্ৰাইমাৰী টেট কোৱালিফাই এছ'চিয়েশ্যনৰ পৰা এটা ফৰ্মালি লেটাৰ দি সকলোকো ইয়াতে আমন্ত্ৰিত কৰা হ'ব বুলিও ঘোষণা কৰা হয়
প্ৰস্তাৱ লোৱা হয় বুলিও ঘোষণা কৰা হয় সো ইয়াতে আমাৰ BTRত যেহেতু টিচাৰৰ প্ৰবলেম সিঙ্গল টিচাৰৰ প্ৰবলেম য'ত মানে সিঙ্গল টিচাৰ প্ৰবলেম বা টিচাৰ নিযুক্তি নিদিয়াৰ কাৰণে আমাৰ BTRত এনেকুৱা স্কুলৰ অৱস্থা হৈ গৈছে যে য'ত মানে সিঙ্গল টিচাৰ জিৰ' টিচাৰৰ বহুত প্ৰবলেম আছে সেই সিঙ্গল টিচাৰ জিৰ' টিচাৰৰ প্ৰবলেমটো আমাৰ অকল টেট কোৱালিফাই কেণ্ডিডেট বিলাকৰ এইটো প্ৰবলেম নহয় এইটো আমাৰ যিমান কি ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন আছে ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যন কামটো এইটোৱে ষ্টুডেণ্টৰ কামটো কৰি দিয়া নহবা ষ্টুডেণ্টবিলাকৰ কি প্ৰবলেম হৈছে হোৱা নাই স্কুলত কি প্ৰবলেম হৈছে হোৱা নাই সেইটো প্ৰবলেমবিলাক সলভ কৰিবৰ কাৰণে কাম কৰা এটা ষ্টুডেণ্ট ইউনিয়নে হয় সো নন পলিটিকেল অৰ্গেনাইজেশ্যন হয় এই কাৰণে আমাৰ যেহেতু স্কুল এটা সকলো ৰাইজবিলাকৰে হয় আমাৰ সাধাৰণ মানুহবিলাকৰে হয় এই কাৰণে সকলো ষ্টুডেণ্ট অৰ্গেনাইজেশ্যনক ইয়াতে আমন্ত্ৰিত কৰি অনা হ'ব বুলিও প্ৰস্তাৱটো লোৱা হয় আৰু BTR প্ৰাইমাৰী টেট কোৱালিফাই এছ'চিয়েশ্যনৰ যোনটো প্ৰস্তাৱ লোৱা হৈছে 22 তাৰিখত যোনটো মহা ধাৰণা প্ৰগ্ৰাম লোৱা হৈছে সেই মহা ধাৰণা প্ৰগ্ৰামত সকলো BTR টেট পাছ কেণ্ডিডেটবিলাক আহি ইয়াতে ছাপোৰ্ট কৰিব আৰু অংশগ্ৰহণ কৰিব বুলিও BTR প্ৰাইমাৰী টেট কোৱালিফাই এছ'চিয়েশ্যনৰ পৰা আশা কৰা হয় সো আপোনালোকে এতিয়া গম পাইছে আৰু যোনটো লোকেশ্যনটো এতিয়া ঘোষণা কৰা হোৱা নাই লোকেশ্যনটো কোনটো জায়গাত লোৱা হ'ব কোকৰাঝাৰ চিৰাং বাক্সা ওদালগুৰি তামুলপুৰ কোনটো ডিষ্ট্ৰিক্টত লোৱা হ'ব এইটো কালি বা পৰহি দিনত আপোনালোকে এইটো গম পাব সেইটো আমাৰ BTR প্ৰাইমাৰী টেট কোৱালিফাই এছ'চিয়েশ্যন পৰা এটা প্ৰেছ ৰিলিজ দিয়া হ'ব আৰু প্ৰেছ নটিফিকেশ্যনো দিয়া হ'ব আপোনালোকে সকলোৱে গম পাই যাব সো আপোনালোকে এতিয়া ৰেডি থাকক এই মহা ধাৰণা প্ৰগ্ৰামত অংশগ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে সো বন্ধুসকল আজি ভিডিঅ'টো এইখিনি আছিল আপোনালোকে এই ভিডিঅ'ৰ জৰিয়তে যদি কিবা এটা সাজেশ্যন দিব বিচাৰে আপোনালোকে এই কমেণ্ট ছেকশ্যনত কমেণ্ট কৰি সাজেশ্যনো দিব পাৰিব লগতে আপোনালোকে কিবা যদি কুৱেশ্যনছ কৰিব আছে বা কুৱেশ্যন আছে আপোনালোকে কমেণ্ট ছেকশ্যনত কুৱেশ্যন কৰিলে হ'ল সেইটো ৰিপ্লাইটো মই যিমান পাৰোঁ ইমান দিবৰ কাৰণে চেষ্টা কৰিম সো বন্ধুসকল এইখিনি আছিল আপোনালোকে ভিডিঅ'টো ভাল লাগিছে যদি লাইক এণ্ড শ্বেয়াৰ কৰি দিব লগতে আপোনালোকে এইটো চেনেলত নতুনকৈ আছে যদি চেনেলটোৱে ছাবস্ক্ৰাইব কৰি ৰাখিব আপোনালোকৰ কাৰণে মই এনেকুৱাই নতুন ভিডিঅ' আনি থাকিম টেট ৰিলেটেড এডুকেশ্যন ৰিলেটেড স্কুল ৰিলেটেড এনেকুৱা বিভিন্ন এডুকেশ্যন ছেক্টৰৰ লগত জড়িত থকা কণ্টেণ্টছবিলাক মই আনি থাকিম সো বন্ধুসকল আজি ভিডিঅ'টো এইখিনিয়ে থেংক ইউ